हेलौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो खुलुमहरबाय लोगोसेनो आंनि बे जारा पाग्ला क्रिएशन यूट्यूब चेनेलाव बरायबाय। दिनै आं टेबल पॉइंटफोरनि सोमोन्दै फंनैसो बाथ्राजों नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोदों। नोंथांमोना जुदि मिथिनो गोसो अब्ला भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ बेसेबां पॉइंट मोननानै दङ, बड'लेण्ड एफसीआ बेसेबां पॉइंट मोननानै दङ, उड़ीसा एफसीआ बेसेबां पॉइंट मोननानै दङ आरो BSF बॉर्डर सिक्योरिटी फोर्स एससीआ बेसेबां पॉइंट मोननानै दङ। दा बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ 3 पॉइंट्स मोननानै दङ। नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ माबा खनसेल'सो गेलेदों नङा होमबा गेमखौ। बड'लेण्ड एफसीआ खननै गेलेबाय, खननैयाव बेसेबां मोनखो 3 पॉइंट्स। बेनि उनाव उड़ीसा एफसीआ खननै गेलेबाय, खनसे BSF जों गेलेदों आरो खनसे बड'लेण्डजों गेलेदों। बिथांमोननि पॉइंट्सआबो 3 जानानै दङ। BSFआ खनसेल' गेलेदों, बिथांमोननि पॉइंटआ 0। दा होमबा गमामायैनो बड'लेण्ड एफसीआ क्वार्टार फाइनालाव थांगोन ना थाङा? ओजोंहाय बड'लेण्ड एफसीआ खनसे जेनबाय, उड़ीसा एफसीआ खनसे जेनबाय, नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ खनसेल' गेलेदों, देरहादों, बे जेनथ'वाखै। नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ नेक्स्ट गेमखौ गेलेगोन बॉर्डर सिक्योरिटी फोर्सजों। बियो 9 तारिखआव नामाथाय, 9 तारिखआव। दा नोंथांमोना मा सानो? नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ जुदि बॉर्डर सिक्योरिटी फोर्सजों देरहायो, बा देरहाखागोन नर्थ ईस्टआ हमनानै लाबाय, बिनि उनाव गेमखौ गेलेगोन नर्थ ईस्टआ उड़ीसा एफसीजों। बॉर्डर सिक्योरिटी फोर्सजों बिथांमोना देरहाखागोन, बेखौ मिथिखायो। उड़ीसा एफसीजोंलाय? उड़ीसा एफसीजोंबो बिथांमोना देरहागोन बायदि, बिथांमोना जेननाय नङा बायदि। होमब्ला नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ जुदि जेनाब्ला बड'लेण्ड एफसीनि आखाया खम ना, बड'लेण्ड एफसीआ आपग्रेड जानाय नङा आरो। किन्तु नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसीआ उड़ीसा एफसीजों जेननोबो हानाय। उड़ीसा एफसीजों जेनोब्ला बड'लेण्डआ चान्स दं। दा किन्तु बड'लेण्डखौ जेबो बुंनो हाथ'ला नङा होमबा, आपग्रेड जागोन ना जाया। दा ओरैनोथ' बड'लेण्डनि गेमा मोनसेल'सै, बॉर्डर सिक्योरिटी फोर्स BSF जोंल'सै। बेजों देरहागोन बा देरहानायखौनो लाबाय नङा होमबा। देरहानायखौ लायोब्लाबो नाथाय मा होनदों, साननांगौ दङ जाहैबाय।